खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दा समा लावखार ओंखाम जानायनि सम गुबुन गुबुन बोसोर बायदि देग्लायबो दाब दाब जायगायाव लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ बेखेवदों आरो गोबां सुबुंफोरानो गोजाम बोसोरखौ बिदाय होनायनि मुङाव आरो गोदान बोसोरखौ बरायनायनि मुङाव लावखार ओंखाम जानो होंगो दोंगो जाहैदों। नाथाय लावखार ओंखाम जानाय थिलियावनो दुंहाव थासारि जानो मोन्दों चिरां जिल्लानि गुरुबासा पुलिस थानानि सिङाव थानाय लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव। लावखार ओंखाम जाग्रा थावनि लावथियाव जानो मोन्दों मोनसे गिथावना जाथाय। मटर साइकेलजों फैनाय सानै सुबुङा सासे सुबुंखौ गोफार हाथियारजों सुनानै खारलांदों। उदै बिखायाव जोखोम जानो गोनां जादों साइमन किस्कु मुंनि सुबुङा। बे जाथाया लावथि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव जानो मोन्दों। मटर साइकेलजों फैनाय सानै सुबुङा साइमन किस्कुखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै खारलांदों। जाथाय जानाय लोगो लोगोनो साइमन किस्कुखौ काजलगावआव थानाय जोहोलाव सोमब्ला देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन, नाथाय गोब्राब जानायलाय बिथांखौ बरपेटा मेडिकेल कलेजाव उनाव थिसननाय जादों। बे जाथायनि अनगायैबो आइ रिभार फेस्टिभेल नायनो फैनायनि उनाव थांफिननाय समाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। गंसे पालसार मटर साइकेल आरो डाम्पार गारिनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनायाव सासे बर' लाइमोना जिउ खोमानो गोनां जादों आरो गुबुन सासेया गोब्राबै जोखोम जादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय हाग्रामा ब्रिजनि साखाथियाव आइ रिभार फेस्टिभेलखौ खुंनाय जादोंमोन। बे आइ रिभार फेस्टिभेलखौ नायनो थाखायनो फैदोंमोन सानै बर' लाइमोना। न' फारसे थांफिननाय समावनो चिरां जिल्लानि आइनाल बाजार साखाथियाव बे जाब्रबथाया जानो मोन्दों, जायनाखि जोबोद गोख्रोङै सौग्रावलायदों। बेनि थाखायनो मटर साइकेला थेर बेथेर जानायजों लोगोसे सुमित बर' आरो दैथुन गयारि मुंनि सानै लाइमोना गिबियाव गाज्रियैनो जोखोम जाग्रोनो गोनां जादोंमोन होननानै खौरां मोननाय जादों। उनाव सुमित बर'आ देहा फाहामसालियाव जोबथा हां लादों आरो दैथुन गयारिया बे समाव गाज्रि थासारियाव देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। सुमित बर'खौ सिलबारि मनाख'सानि थागिबि होननानै मिथिनो मोननाय जादों। बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय थागथियारि जानो हमदोंसै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोजों लोगोसे बिजेपि राजखान्थि दोलाबो। थांनाय साननैसो सिगां प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा आसामाव दावबायफैदोंमोन। बेनि उनाव दा मिरुनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङाबो आसामाव आगान होफैबाय आरो बिथाङा गुबुन गुबुन प्रजेक्टफोरखौ बेखेवगोन। बरद'वानि बातद्रवायाव थानाय महापुरुष श्रीमन्त शंकरदेव अभिरूप क्षेत्रखौ बेखेवगोन। बेनि उनाव गुवाहाटी पुलिस कमिशनारनि गोदान मावख'खौ बेखेवगोन, जायनि गेजेरजों गुवाहाटीनि गासैबो ट्राफिक पुलिसखौनो कन्ट्रल खालामगोन। बेजों लोगोसे ज्योति विष्णु इन्टारनेशनेल अडिट'रियामखौ बेखेवगोन, जेराव खेबसेयावनो 5,000 सुबुंफोर जिरायनो हानायनि खाबु दङ। मख'नो गोनांदि बरद'वानि बातद्रवायाव थानाय महापुरुष श्रीमन्त शंकरदेव अभिरूप क्षेत्रखौ गासै 165 बिघा हायाव बानायनाय जादों। सोरगिदिं जेरैथिंबो आर्ट एन्ड कालचार बा हारिमुनि दामग्रा देग्राजों बुंफबनाय थागोन बा दङ। लोगोसेनो सोरगिदिं जेरैथिंबो मिउजिकेल फाउन्टेन बानायनाय जादों, जाय आसामनिनो बयनिख्रुइबो देरसिन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बेनि अनगायैबो बेयाव लेजार श', लाइट श' बायदि दिन्थिफुंनाय जागोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। नर्थ इस्टनि सासे फरायसाखौ गुबुन रायजोआव खास्रि बिस्रि बुनानै बुथारनाय जाथाय जादों। त्रिपुरानि फरायसा एन्जेल चाकमाखौ देहरादुनाव बुनानै बुथारनाय जाथाय जादों। 24 बोसोर बैसोनिमोन त्रिपुरानि फरायसा एन्जेल चाकमा बिथाङा आरो देहरादुनाव बिथाङा MBA खालामगासिनो दंमोन। थांनाय 9 डिसेम्बरावनो बे जाथाया जानो मोन्दोंमोन, नाथाय गोलाव सम फाहामथाय लानायनि उनाव दा बिथाङा जोबथा हां लाबाय। उत्तराखन्डनि देहरादुनाव फाहामथाय लाबाय थादोंमोन बिथाङा 26 डिसेम्बराव जोबथा हां लाबाय। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला एन्जेल चाकमा आरो बिथांनिनो फंबाय माइकेल बिथांमोना जयै केन्टिनाव जिरायनानै दंमोन। बेयावनो माखासे सुबुंफोरा फैनानै बिथांमोनखौ बायदि राव बुंफैदों। चाइनिज होननानै बिथांमोनखौ बायदि रावै सोंखारिदों। बेयावनो बिथांमोननि गेजेराव दान्थे बिदान्थे जादोंमोन। उनाव दान्थे बिदान्थेया बांनानै आखाइनि ब्रेसलेटजों गाज्रियै बुदों, गोबौ हाथियारजों बिथांमोननि सायाव सुदों, जायजों गुबुन गुबुन जायगायाव गाज्रिनो जोखोम जानो गोनां जादोंमोन एन्जेल चाकमाजों लोगोसे माइकेला। उनाव बिथांमोनखौ देहा फाहामसालियाव थिसननायबो जादोंमोन, नाथाय माखासे सम फाहामथाय लाबाय थानायनि उनाव 26 डिसेम्बराव जोबथा हां लाबाय एन्जेल चाकमाया। जाथायखौ लानानै गसर होनायनि उनावनो बे जाथायजों लोब्बा थानाय माखासेखौ हमनो हाबाय, जायनि मादाव सानैया 18 बोसोर बैसोनि उन्दैसिन आरो सासेखौ नेपालनि होननानै मिथिनो हानाय जादों, जाय दुथाङा दा खारखुमानानै दङ आरो नेपालाव नागिरनो थाखायबो पुलिस हान्जाखौ दैथायहरनाय जाबाय होननानै फोरमायथिदों। लोगोसेनो दुथांनि सोमोन्दै सोरबाफोर खौरां होनो हायोबा 25,000 रां बान्था होनाय जागोन होननानैबो पुलिस बिफाननिफ्राय फोसावदों। गुबुन रायजोआव फरायनो थाहैनाय नर्थ इस्टनि फरायसाफोरा जाहाथे खौसे जानानै थायो आरो सांग्रां जानानै थायो, बेनि थाखाय
नर्थ इस्टनि दैदेनगिरिफ्रा बयखौबो खावलायदों मानोना नर्थ इस्टनि फरायसाफोरखौ बा सुबुंफोरखौ चाइनिज होनानै गुबुन जायगायाव सोंखारिनाया दासिमबो जोबनानै थाङाखै बेनिखायनो जाहाथे नर्थ इस्टनि फरायसाफोरजों लोगोसे सुबुंफोरा जायफोर गुबुन रायजोआव थानानै दङ बिथांमोना सांग्रां जानानै थायो बेनि थाखाय खावलायदों नर्थ इस्टनि दैदेनगिरिफोरा UPPL राजखान्थि दोलोनि गेदेरखौहा गोबां बिबानगिरिफ्रानो बिबान एंगारदों आरो एंगारबावनो हागौ बिजनी जिल्ला UPPLनि कच राजबंसीनि दैदेनगिरि आरो मावथिफोरा UPPL दोलोनिफ्राय बिबान एंगारबाय बिजनी जिल्लानि सिङाव थानाय मोनथाम बियाबनि UPPL दोलोआव थानाय कच राजबंसीनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे मावथिफोरा बे थांखिखौ लादों होननानै फोरमायथिदों जायफोर दासिमबो UPPL दोलोखौ एंगाराखै बिथांमोनाबो जाहाथे थाबैनो दोलोखौ एंगारो बेनि थाखायबो खावलायो दोलो एंगारनाय बिथांमोनहा UPPL दोलो एंगारनायनि सायाव बिथांमोनहा बुंथियोदि मोनद' हारिनो ST होनायनि सायाव प्रमद बर' बिथाङा जेरैबायदि बिबुंथि होदों बेनि सायाव गोजोननाय मोनाखै लोगोसेनो मोनद' हारिनो ST होनायखौ लानानै प्रमद बर'आ रोखायै बिबुंथि लाखियाखै जायनि थाखाय UPPL दोलोखौ एंगारनो गोनां जादों होननानै फोरमायथियो दैदेनगिरि आरो मावथि बिथांमोनहा बेनि अनगायैबो जायफोर दासिमबो एंगाराखै हारिनि सार्थआव जाहाथे UPPL दोलोखौ एंगारो बेनि थाखायबो खावलायो UPPL दोलो एंगारनाय कच राजबंसीनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे मावथिफोरा कच राजबंसीफोरा UPPL दोलोखौ एंगारनायनि अनगायैबो UPPL दोलोनि गोख्रों दैदेनगिरि आरो जाफुंसार थिखादार मुस्रि बिरखां बर'आबो UPPL दोलोखौ एंगारनानै कंग्रेस दोलोआव हाबबाय बिरखां बर'जों लोगोसे बारग' NDA सिला बसुमतारी बिथाङाबो कंग्रेस दोलोआव जयनिं जाबाय फोरमायथिनो गोनांदि थांनाय BTC बिसायख'थियाव बिरखां बर'आ UPPL दोलोनि जानानै गोख्रोङै खामानि मावनायखौ नुनो मोननाय जादोंमोन नाथाय दा बिथाङा UPPL दोलोखौ एंगारनानै कंग्रेस दोलोआव आखाइ हमहैबाय फिन गोमाबाय सासे बिहामजो गावनि फिसायजों लोगोसे गावनि उन्दै फिसाखौ गारनानै बहाबा खारलांबाय सर'नि ब्रह्मआ चिरां जिल्ला बिजनीनि सिङाव थानाय मालिपारानि जेलागाव गामिनि थागिबि सर'नि ब्रह्मआ फिसायनि मुङा सुबल ब्रह्म फिसाय सुबल ब्रह्मआ फोरमायथिनाय बायदिब्ला बिमा लोमजानायखौ नायनो होननानै सर'नि ब्रह्मआ न'निफ्राय ओंखारलांदोंमोन नाथाय न'फारसे गिदिंबोफिनाखै आरो बबेयाव दं बहा थांदों बेनि सोमोन्दैबो न'खरनि सोद्रोमाफोरनो बा फिसायनोबो जेबो खौरांखौ हराखै दिनैसिमबो जेबो खबर गैया होननानै फोरमायथिदों सुबल ब्रह्मआ बेनिखायनो सोरबाफोर नुसनबायोबा जाहाथे खौरां हरो बेनि थाखाय खावलायदों सुबल ब्रह्मआ फोरमायथिनो गोनांदि चिरां जिल्ला बिजनी मालिपारा जेलागाव गामिनि थागिबिमोन सर'नि ब्रह्मआ आरो सुबल ब्रह्मआ फोरमायथिनाय बायदिब्ला बिसि सर'नि ब्रह्मआ सासे सेंग्राजों खारदों जाय सेंग्रानि सावगारिखौ स्क्रिनाव होनाय जाखादों फोरमायथिबावदों दि सुबल ब्रह्मनिया सासे फिसा दंमोन नाथाय बे फिसाजों लोगोसे फिसायखौ गारनानै खारबाय सर'नि ब्रह्मआ नुसनबायोबा सोरबाफोर जाहाथे खौरां हरो बेनि थाखाय खावलायदों फिसाया खौरां हरनो थाखाय 7760627917 बे जानबुं नाम्बाराव फोनांजाबनो हागोन मोनसे गेदेर जाथाय मोब्लिब थारा जनानै दुब्लियाव गोग्लैनानै थानायनि थाखाय द' मोसौफोरा मोब्लिबजों बोगथाबजानानै थैनो गोनां जादों बेनिख्रुइबो देरसिन जाथाय जागौमोन जेब्ला उन्दै उन्दै गथ'साफोर बा सोरबा मिथि मोनस्लाबियाव थांफ्लांनानै बेयाव बोगथाबनानै बेफोरबायदि जाथाय जानो गोनां जायोमोनब्ला अब्लाबो द' मोसौ थैनायजों बिगोमाफोरनिया गोबां खहा जानो गोनां जादों क'क्राझारनि सिम्बोरगाव बाथाबारि आरो औवाबारि गामिनि दुब्लियाव जानो मोन्दों बे गेदेर जाथाया मोब्लिब थारा जनानै दुब्लियाव गोग्लैनानै थानायनि थाखायनो द' मोसौफोरा मोब्लिबजों बोगथाबजानानै थैनो गोनां जादों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों